खालामनायल' फोसावगिरि फिसा मोनसे एजेन्डायावनो दोनालासिनो बेखौ समाज हिसाबै समाज संस्कार हिसाबै जों बिश्लेषण खालामनो बिजिरनानै जों नायनो गोनांथि दङ आरो आथिखालाव आं सानो बेवहाय जोंनि बर' समाजावहाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ सासे बर'निनो गेदेमा सुबुं हिसाबै मानिनानै लानायाव रावबो गोनो गोथो गैला। बेखौ ब्रह्म धोरोमनि सुबुं हिसाबै खामानि मावनो गोदान मोनसे थासारि सोरजिनानै होबोदों। बेयो समाजावनो होन धोरोम बिथिङावनो होन जायखि बिथिङानो जाया मानो बेफोर धर्म गुरुफ्रा बेफोर बर' समाजाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जि समाव जोनोम लानानै जोंखौ मेगन गुरु खालामदों बे जोंनि थाखाय मोनसे गिदिरथार मोनसे जाथाय। बर' समाजनि थाखाय मोनसे गिदिरथार मोनसे जाथाय। ओंखायनो गमामायैनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनि समाजाव सासे समाज संस्कारी हिसाबै प्रतिष्ठा जादों। गुरुआ जेब्लाबो गुरुनि आसनाव थायो आरो आङो गोजोननाय मोनदों कालीचरण ब्रह्म बिथांखौ गुरुदेव होननानै जों जेरैबायदि मान सन्मान होबाय गियानखौ लानानै गोबाङानो सावरायदों आरो बे आइडेन्टिक गियानखौ लानानै देवनागरी हांखोनि प्रथम जोङो बेच जोंनि समाव ना स्कुलानो थिग दं ना फोरोंगिरियानो थिग दं ना लामायानो थिग दं। 3 किल'मिटार गोजानाव थाबायनानै जों स्कुल खालामो। लामाया आदैसे हाब्रु अखा जे फरायसालिया बारहुंखाजों एखमबा उरायलाङो बुथुमनानै फरायसालिखौ बानायफिनो फोरोंगिरिफोरखौ नागिरै लाबोनानै खुनुरुखुम फोरोंजायो। अंक फोरोंगिरि गैया बिगियान फोरोंगिरि गैया जोङो गुबुन जाथिनि व्यक्तिखौ नागिर लाबोनानै सोलोंथाइ लाबोनानै दिनै जों बे अबस्थायाव फैयो। समाजनि जौगाहोनांगौनि थाखाय बाथ्रा बुंबोदों आं बेखौनो दिनैहाय रायजोनि गेजेराव गुबुन व्यक्तिया गुबुन धोरोम लागोन जायखि धोरोमावनो थाया मानो धोरोमावनो थाया मानो धोरोम खौसे बे जोंनि थाखाय समायना मोनसे थासारि आं बेखौ नायोब्लाबो गोजोननाय मोनो। दा बाथ्राफोरखौ लानानै दिनैहाय प्रसाद संस्कृतिनिफ्राय